थांनानै थाथों हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो रायगोरनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर आं दायो न'निफ्राय अफिससिम थांनो ओंखारबाय आरो लोगोफोर जोंहा दिनैहाय प्रग्राम दं बड'लेण्ड बुब्लियावहाय दा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर आं नोंथांमोननो जा हायो दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर आं दा न'निफ्राय अफिससिम थांग्रोनोसै बिदिब्ला नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोब्बाय लोगोफोर आरो खालामबाय आं थांगासिनो दं लोगोफोर बास माने स्कुल मोनसै Sorry, मोनफैबाय लोगोफोर नै कारिगावजों थांसिनो औ दे दासो दा 2 मिनिट 3 मिनिटसोनि उनाव थाहैदो खोमाया दा मान लागाजोबलायनाय जाना नाना गासिनो दं लोगोफोर जोङो साब्रैल' दिनै लोगोफोर जों दायो दिनै बड'लेण्ड बुब्लिनि गायसनथाइ सान आरो लोगोफोर नै फटिफटिफ्रा जायो Digamo? Di delegखांजोब्बाय लोगोफोर जों मोसानानै मोसानोसै केसेटनि मोसानोसै केक हानो नागिरबाय लोगोफोर बे समाव नैथि हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बड'लेण्ड बुब्लिनिनो MD राजीब सर बड'लेण्ड बुब्लिनो बड'लेण्ड बुब्लिनो बड'लेण्ड बुब्लि जिउ खौरां जाहाथे बड'लेण्ड बुब्लि थांनानै थाथों बड'लेण्ड बुब्लि थांनानै थाथों बड'लेण्ड बुब्लिनो बड'लेण्ड बुब्लिनो जय बड'लेण्ड बुब्लिनि जय बड'लेण्ड बुब्लिनि बड'लेण्ड बुब्लि जिउ खौरां जाथों जय बड'लेण्ड बुब्लि नखरनि जय बड'लेण्ड बुब्लि नखरनि जय बड'लेण्ड बुब्लिनि Ini mama mencari nih. Programnya sebaik lepas kita daya, hamil kita apply nanti Belanda gitu, job naiknya, sebelum lepas kita daya, kamsanan tanggal sih kamsanan tanggal sih, नोंबो थांखासिगोन दा kamsanan nagiरबाय लोगोफोर जायगा गैथ'आ नेथ'दों बेदर लाबोथ'वाखै दाबो बिसोर जाबावबायसो सोरबा अमाफोर मोनसे जादो दे थांबाय लोगोफोर जों दा थांफिननोसै 3 थारिखआव फुटबल गेमावहाय प्रग्राम दं लोगोफोर बिनि प्रेक्टिस खालामनो फैबाय जोङो नै प्रग्राम जोबनानै डाइरेक्ट थालांबाय प्रेक्टिसा जोब्बाय लोगोफोर